खुलुमबाय आं निजिरा रामसियारि आं नोंथांमोननि सिगाङाव भिडिअ लाबोनायनि जाहोनानो जाबाय बेफोरबायदि माने आरोना जानला मोनला मानसिफोरा बेबायदिनो गाज्रि सानना गाज्रि कमेन्ट हरो बा बिदिनो गाज्रि कमेन्ट हरलाबायो आरो ना आंनाव फेसबुकआव दुनियानि मानसिया बेफोरबायदिनो फिसा गाननानै मोसायो फिसा गाननानै भिडिअ बानायो बिसोरखौबोथ' होननो हायोना आंखौल' मानो खालि आसि थुयै देखायो जे आंल' गाज्रि नामा बे दुनियाव खालि आंखौल' होनो खालि आंखौल' मानसि माखा बांसिन आंखौ मानसि माखा सोरबा सिनायनाया जानो हागौ आंहा बिमा गैया बिफा थाबाबो बिफा गैयि बायदि माने दायित्व लाजाया नालाय आंखौ माने बिदिनो गाज्रि खामानियाव थाङो गाज्रि खामानि मावना फैसा थाखा लायो बेफोरबायदि जायो होननानै सानो जानो हागौ खिन्थु आं बेफोरबायदि खालामाबो बेफोरबायदि थाङाबो आङो बेखायनोथ' आंखौ बिदिनो गामि खाथिनि मानसिफोर सोरबा गामिनिफोराबो बुंहरो हौवाफोरजों बेरायनो थाङो हटेलाव थायो फैसा लायो नाथाय खिन्थु बेफोरबायदि जेबो नङा आंना बयफ्रेन्ड दं बयफ्रेन्डआ आंखौ नायो आंनि जानाय लोंनाय खरस न'निफ्राय फैयाबाबो आंनो बयफ्रेन्डआ हरो ओमफ्राय बेखौनो आंखौ मानसि माखा गाज्रि सानो गाज्रि कमेन्ट हरो